गोख्रों माने गिबि गिबियावनो आङो जोंनि हान्थामेला बिफाननिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। दा नोंथाङा होननाय मथे गोख्रोङै सिग्रोमदों। गोख्रोंनि बयनिख्रुइ गोख्रोंसिन सिग्रोमदों होनबाबो जेबो भुल जाया। जों माने जिखुनु प्रकारै माने नैबे जाब्रबथायखौ जों होबथानो नाजादों। दा जों बयबो मिथिगौ गोदान बोसोर फैगासिनो दङ आरो प्रत्येक बोसोरावनो माने अफिसियेल डाटाखौ नायोब्ला जों नुयो बे गोदान बोसोर जानोसैयाव गोदान बोसोरखौ बरायनायनि नामाव गोबां गारि सालायगिरि बिथांमोनहा माने जुमाय लोंनानै आरो गोबां बांद्राय फुरथि खालामनानै आरोखि जाब्रबथाय जानायखौ जों नुनो मोनदों। दा बेखौ जों होबथानांगौ। दा बे बेलायाव जोङो मैखोमै मोनथाम जिनिसखौ नोजोर होदों। मोनसेया जाहैबाय हेलमेट गाननानैसो मटर साइकेलाव सालायनांगौ एबा गाखोनांगौ। बेवहाय साथाम गाखोनो मोना। साथाम गाखोनाय लोगो लोगो सिगांनि सालायग्राया जाय सालायग्रा बे जिरायनो जायगा थाहैया। बे हेन्देलखौ हमनो आरो कन्ट्रल खालामनो बेहा दिगदार जानोसै। गतिके जाब्रबथाय जानायनि चान्स थाबाय। आच्छा सानै गारि मटर साइकेल सालायनायाव सानैबो हेलमेट गानाब्ला बोरैबा जाब्रबथाय जाबाय बायोब्ला बे खर'आ जुदि हुफ्लेनाय जायोब्ला लामायाव बे हेलमेट गैयाबा बे सेसखासै बे। गतिके हेलमेट गाननाया सालायग्रायाबो आरो खिथु उनाव जिरायग्रायाबो बे कम्पालसरि बे नियमाथ' दंखासै। बे गावनि जिउनि रैखाथिनि थाखाय बेसेबां गोनां बेखौ जों फिल खालामनो हानांगोन। आरो बयनिख्रुइ गोनां खोथाया दा नैबे गोजां बोथोरबो फैबाय, दमासिबो फैगासिनो दङ, गोदान बोसोरबो जोङो बरायनो नाजागासिनो दं, पिकनिक जानो नागिरदों, माबा खालामनो नागिरदों। बेहाय सानफ्रामबो थाफाबाय थानाय मोनसे गाज्रि वार्डआ जाहैबाय जुमाय लोंनानै गारि सालायनाय। बे जुमाय लोंनानै गारि सालायनाया जेब्लाबो बेहाय माने आसाम सरकारनिफ्राय स्पस्ट' भाबै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो स्पस्ट' भाबै बेखौ होननाय दङ जे बेहाय जुमाय लोंनानै गारि सालायनाया टटेलि माने बे स्टप। बेखौ रावखौबो कमप्रमाइस खालामजानाय नङा। दा बेवहाय मिथिनो गोनां बाथ्राया नैबेसो जे जुमाय लोंनानै गारि सालायोब्ला बेखौ जोंनाव चेकिं खालामनायाव निस्सय नोंथांमोना नुनो मोनदों। मेचिन दं जोंनाव। खुगायाव सोनानै नायबानो सोर जुमाय लोंदों बेखौ मेचिनानो मालाय देखायखायो। जुदि बेबादि सोरबा मटर साइकेल बा जिखुनु गारि सालायनायाव जुदि जुमाय लोंनाय जुदि प्रमान जाबायब्ला बियो 10,000 फाइनाथ' होखानांगोन। बे जेबो गिदिर खोथा नङा 10,000 फाइन होनाया। दा बेनिख्रुइ बांसिन गोनां खोथाया जाहैबाय बियो फाइनजों लोगोसे जेलावबो थांनांगोन। बाय खुनु कमप्रमाइस गैया। बे एकदम गभर्नमेन्टनि क्लियार काट इन्सट्राक्सन। बेखौ खुनु भायलेट खालामनो हानाय नङा। ओंखायनो इसेबां मानो झामेलायाव थांनो, जुमाय लोङाजासे गारि सालायबानो जाबायना। खिन्थु गाखोग्राया लोंनो मोनो, जों बेखौ जेबो होना। हमना ला पिकनिक जानो थांदों। पिकनिक जानो थांनायाव गारि गंसे थांदों हमना ला। बे गारि गंसे थांनायाव सासे ड्राइभाराल' लोङाबानो जायो। बाखि पिकनिक जानो थांनायफ्रा हाद्रियाव दुद्रुलायनाय लों, खुदै गलायलायनाय लों, बेखौ जोंहा बुंनो गोनां जेबो गैया। खालि सालायग्राया हले जुदि जुमाय लोंबायब्ला बे सालायग्राया जेलाव थांनांगोन। आरो मोनसे प्रब्लेमा जाहैबाय बेखौ जोङो हमनायनि उनावहाय लोगो लोगो हगारा। बे थानायावसो जों होनसै नालाय, बेखौ जेलावसो लांसै। अब्ला बै पेसेन्जारफ्राबो थाफानांसै बेसेबांबा गोबाव। गोदान ड्राइभार फैयागौ माने गोदान गारि दस्रा गारियाव नङागौ मानि बा बे गारिखौ सालायग्रा जुमाय लोङि सासे फैयागौ मानि बिसोरबो खस्थ' मोनफाबाय थागोन। दा ओंखायनो पिकनिकआव जायफोर लांग्रा बिथांमोनखौबो आं खावलायनो नागिरदों, बिथांमोनहा जुदि बेफोरबायदि भारा लाङोब्ला ड्राइभारनो एसेबो जुमाय दा लोंहोथों, खमसे खम गावसिनि जिउनि रैखाथिनि थाखाय। बेनोसै। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं।
आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।